खुलुमबाय लोगोफोर, आं दिनै नोंथांमोननो जिखिनि मोनसे सोंनाय फिननायखौ लानानै फैलायबाय। नोंथांमोनहा भिडिअखौ मोजां मोनोब्ला अन्नानै प्लिज लाइक, शेयार आरो साबस्क्राइबबो खालामलां। दिनैनि गिबि सोंथियाव दं, बबे हादरनि मानसिफोरा बांसिन फुजा होयो? अपसनाव दं ए भारत, बि नेपाल, सि जापान, डि श्रीलंका। बिनि थार फिननाया जाहैबाय ए भारत। नैथियाव दं, सिमांनि नोगोर होनना बबे नोगोरखौ बुंनाय जायो? अपसनाव दं ए दिल्ली, बि मुम्बाइ, सि गुजरात, डि कलकाता। बिनि थार फिननाया जाहैबाय बि मुम्बाइ। थामथियाव दं, मोब्लिब बाल्बनि दिहुनथाया बबे हादराव जायामोन? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि इंलेन्ड, डि आमेरिका। बिनि थार फिननाया जाहैबाय डि आमेरिका। ब्रैथियाव दं, दिल्लीनि लाल किल्लाखौ सोर बानायहोआमोन? अपसनाव दं ए बाबर, बि हुमायुं, सि आकबर, डि शाहजाहान। बिनि थार फिननाया जाहैबाय डि शाहजाहान। बाथियाव दं, सबसे बांसिन लेखा गोरोंनि हादरा बबे? अपसनाव दं ए चीन, बि भारत, सि कानाडा, डि आमेरिका। बिनि थार फिननाया जाहैबाय सि कानाडा। दथियाव दं, भारतआव बबे जुनारखौ बायनाया दाय हमना लानाय जायो? अपसनाव दं ए सिंह, बि मैदेर, सि गराइ, डि मै। बिनि थार फिननाया जाहैबाय ए सिंह। स्निथियाव दं, बियो मा जिबि जाय उदैयाव हाथाइ थायो? अपसनाव दं ए जिबौ, बि देवखाखर, सि खांख्राइ, डि गोलेर। बिनि थार फिननाया जाहैबाय सि खांख्राइ। दाइनथियाव दं, महात्मा गान्धीनि सिगां फैसायाव सोरनि फट'खौ होनाय जायोमोन? अपसनाव दं ए नेहरू, बि सिंह, सि इन्डिया गेट, डि अशक चक्र। बिनि थार फिननाया जाहैबाय डि अशक चक्र। गुथियाव दं, बबे हादराव मोदोम गिदिर जानायखौ नेम बेरेखा हमना लानाय जायो? अपसनाव दं ए भारत, बि जापान, सि चीन, डि आमेरिका। बिनि थार फिननाया जाहैबाय बि जापान। जोबथा आरो जिथि सोंथियाव दं, भारतनि सबसे गोजाम रावआ मा? अपसनाव दं ए हिन्दी, बि उर्दु, सि इंराजि, डि संस्कृत। बिनि थार फिननाया जाहैबाय डि संस्कृत।